मा जादोंथाय नै बेयावहाय मिन्थिया माबा मानसिफोर जमा जासोगारदों माबा जादों दुब्लि बारियाव माबा जालायबाय आरोना नै जमा जमा माबा इलेक्सनफोरनि माबासो जालायखो ना माखो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर देखायदोंमोन जे आं बै फोथाराव माबा जादों होननानै इउपिपिएलनिसो आरोना बेयावहाय माने जथुमा जादों मिन्थिया एबा मा जागोन रेलिफोर जागोन खोमा बिदिनो भट दाबिनो फैलायबाय आरोना बिसोरो गोदै गोदै बाथ्रा बुंनानै बुरखायसिगोनलाय पाब्लिकफोरखौ आरो पाब्लिकफोर माथो जाम्बा जाम्बि मोनगोन खोमा साननानै होदलाबायसिगोनलाय आरोना लोगोफोर स' नायलांबाय थादों आं गरसि फिथाइ सायनो नागिरदों आरोना न'निनो गरसि फिथाइ थाइनै खायदों आरो आं फाजा जानो लुगैदों लाफासो ओमफ्राय गरसिसो गैया आंबो दे बिदिखौसो जायो माला जाफेरलायखो नोंलाय सिंनिखौसो जागोन दा आङो माला जाफेरा नोङो सिंनिखौ जायानो बियो ओरैनोसो होनदों जाफेराखै नों दिनैसिम सिंनिखौसो जायो जानाय आलुजों दहाय गरसिजों होनाया ओंखाम गोथावजों होनाया हयाखै माला जाया नोंलाय गरसिजों आलुजोंलाय आलु भाजासो जादों दा दहाय संनाया नोङो माला दहाय मैया दाख्लैफोरनिबाबो दहाय जायो बेना खोथाखौनो होननो रोङा ला होमबालाय Dan hay terus juga pakai kursi dong. Ang lalu belakang dia itu kan lang. Iya, dia cuma nak tahu lah. Dia jadi kali itu dia sambil bermain. Tapi kan dia sekali tak kerasa. Tapi jangan sesuka nak tahu sama ini sih. Nanti mana ya? Nanti. Tapi kalau berangkat sambil buku, dia tinggal lama hari itu. So ini kasih mana so. Nah, bukan mana itu sih. Bukan kasih mana. Nah, kan bagus buku. Yang terus saya nak sambil lucu lucunya. मानसिफ्रा बांसिनसो फैसिनबाय आरोना नै ओरैबो जाबावबायसो नुदोंना जा बांसिनसो जाबावबाय आरो मानसिफ्रा oi ओंखाम जाखांबाय मुलि जानो थाखाय जोंखौ आदार खालामसै Tapi, lihat ya. Hah? Dia spicy sih masuk. Udah benar. Gotaw dah. Ada macam dia. Benar. Hah? Mau benar mau benar dulu. Udah aku udah lihat itu sudah. Terus udah buat kita ada masuk situ. Kamu selesai itu. Hei, apa bisa kasih? Kamu jangan jalan dulu. Lele. Tuh sampai malah sebenarnya nih. Jangan macam aja. Tapi kan ada lagi. Kan saya udah tangkap. Kulo dah ya. Kan lagi. Ini dia pernah gue. Ya be. Tapi ada sana enggak? Ada. Harus nak bawa saat kita Alex kucing nak harus nak bawa. Tapi kan ya. Masih aku lihat. Sana ni. Kita nak nak tengok sana. Ada kan sana baik. Kalau nanti akan dimulai sana, sana baik ni. Kalau nanti harus nak tahu ni. Kita nak masih dong. Kulit kecil dia. Tapi kata ini tak kuat. Wow, Sonalin खानाया जि गोलाव लावबाय नै माला माला खाबाय थायो नालाय बेखायनो मा दहाय सानाव लायदोंमोन सामब्रामखौ लोब्बाव नालाय वाव जा मोजां नुबाय आरो ना Sonalin खानायखौ tapi masuk sana banyak tangan wow nih दा दालाय वाव दुगैखानानै साफा जाबाय एबार हाजों दागिलायखासै बुजिदों दा नङाबा अनजानाय नङा हाथाय गोसा tapi mobilnya हि खालामलाय tapi bukan aku mobilnya nama आं नायहोआ naik र' दा नायहोगोन aku naik Hai nyaman jangan tadi kan cerek sudah Action! Kuliah bini kamu ya tinggi sampai duga ini cerek sih Rex kamu nambah tak duga ini sudah lihat terasa banyak tuh celo wah iya sel duga ini sudah halo hadirnya olsya manusia bahas lah bah Andui kamu tap
नै दुगैखांबाय जोंना रेक्सा गुड बय रेक्साबो खानायाबो गोलाव जाथारबाय सनालियाबो दुगैखांबाय मालाय खानायाबो गोलाव जाथारबाय रेक्साबो नै गुड बय बादि दुगैखांबाय थाविलजों फुगारबाय नै थाविलानो गिसि जाजोब्बाय रेक्सुना गोजांबाय ने रेक्सु एबारो आंबो जि सुनानै दुगैनोसै जोंना रेक्सुआबो दुगैखांबाय गुड बय बायदिनो ना वाव रेक्सुआ दुगैखांबाय हेन्डसाम दे हाय फाय हो दे गसं दे हाय फाय दे गसं वाव रेक्सु जोंना गसङो थाबायनोबो रोंबावोसो थाबायदो दे थाबायनोलै दे दुगैखांबाय लाबोदो बेला हरदो खानानै आंबो जि सुनोसै जलदि दा सान्दुंआ थांबाजोबगोन लाइनाव थांगोन आं नोंहा मबाइल लायनानै थादो नुबाय गावनि बेलखौनो अरनोसो नागिरो बेना आखलानो जुदासो मानबाय खर'आव दा सिटि लाय रेक्सुखौ फट' खेबनि मोनसे वान हेन्डसामनो आइथिं थिखलायनायसो फट'खौ दे आरो था दे मोजाङै था फट' खेबना दे बेयाव भिडिअ लानायनो दे नै आखाइसो दे सिटिनब्रा दे हाय फाय होदे मोनसे वानल' दा आखाइखौ सोला नाङाब्रा हाबाब गुड बय स' लोगोफोर दुगैखांबाय आङो देलायखांबाय ओमफ्राय आसियानो आंना बौजाबाय नालाय नै नुनाय नङा र' आं देखायगासिनो दं ओरैनो माबायदि फैदों क्लाबनो आखाइनो नायजाखाया आरोना नै बेयावनो बौनानै होबाय नै बेयो क्लाब थांबाय नै आङो गेस सौखाया बेखौहाय सुदोंमोन आरोना दे मा जादों गेस सौखाखौ सुनायावनो बे फुनायावहाय बोरैबा आखाइया क्लाब बौबाय ओमफ्राय जा थै गबायलै आं दुगैयाखैमोन दुगैयिनि सिगां थोरसि लथा सुस्रांजोबदोंमोन नालाय आङो बे माने बाखि दंमोन दहाय जानायखौथ' सुजोब्बाय ओमफ्रायो मोजां गोजा आरोना इसोरो बाल्थिंफोरैनो लेथ्रा जाजोबदोंमोन नालाय बेखौ सुनानै दोन्दोंमोन आङो बेयावनो बोरैबा बौनानै होबायना ओमफ्राय कलगेटसो फुननानै दसे सिजों खाथुमनानै लाबाय होमबाबो ओमफ्राय जिथि सुनाय ना थोरसि सुनाय ओमफ्राय माने आलौबाय थाबाय थैया गबाय थाबाय आरोना ओमफ्राय बिदिनो आङो मा होनोमोनलाय कलगेट होनानैहाय लाबाय ओमफ्रायो होमबा मोजां जाबाय थैया गगाबाय दालाय ओमफ्राय आं दा मलम फुननानै लाफिनसै आरोना दाहायो ओमफ्राय सियारि दङ सियारिखौ थिखोनानै लाग्रोजोबसै ओमफ्राय जोंहानि मानि प्लान्टआनो बेलासिनि पक'रा सावदों माबा बान्दा कफि सामब्राम होनानै बानायदों आरोना गैथारा एसेल' नै जाजोबथारनोसै आंना पक'राया ओमफ्राय नै बरियासो जाबाय आरोना पक'रा आंनि पक'रा सावनाय नै गोथाव दं जाबाबो सामब्राम होनायखाय सनालिया जानो सुखुवाखै सामब्राम मोजां मोनाना बेयो ओमफ्राय आं जानो लुबैनानै माबादों आरोना ओमफ्राय हागोमाया दिनै एसे सागाहांदों हांनाया होनबाबो माने सानाया एसे एनैया दंसै आरोना ओमफ्रायो माथो होनबावनो थाखासिगोन मुलियाथ' कन्टिनिउ जालांबाय थानोसै नायनोसै मा जायो हामो हामा स' लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय लाभ इउ टेक केयार ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर